जांख्राया बर' हारिनि मोनसे ट्रेडिसन। बियो बबे समाव बर'फ्रा जांख्राखौ मानिबोदों मिथिया, आजै आजौनि समनिफ्रायनो बर' हारिया बेखौ मानिबोगासिनो दं। जिखि धोरोम, जिखि खोरोमानो जायाथों माथो, हारिमुवा हारिमु, आसारखान्थि आसारखान्थिखा, आरो जांख्रायाबो बर'नि मोनसे आसारखान्थि। नंखायनो ज' जाजाय गामिनि गासैबो जों लोगो नांनानै आंनि न'नि जोबथा माइ गायनायनिखौ सानखौ दिनै जांख्रा हिसाबै जों मानिनाय जादों। खोब गोजोननाय मोनदों। रायजो राजाफ्रा हेफाजाब होनो लैहोर लैहोर फैदों। सोर बिगासोसो गायदों नोंथाङा? ओरैनो गासै 28 बिगा। 28 बिगानि दिनै जोबथा जाबाय। नाथाय माखासे सुबुंफ्रा दासिमबो फोथाराव दै मोना मा मोना होननानै गायनो मोनाखै। बेनि बेलायाव मा सानो? खोनानो मोन्दों अदालगुरि साइडजों अखा हायाखै होननानै, जायनि जाहोनाव खस्थ' मोनदों होननानै। जोंनि बेजोंथ' प्रसुर अखा हादों, दैया नांगौनिख्रुइबो बांसिनसो जादों। आरो ओरैनोबाबो जोंनि बे हाया जाम्फै गोनां जोबखाखाय अखानि बांद्राय जेंना जोङो माबा खालामा, जाम्फैजोंनो गायखायो जेराव, गथिखे उसुबिदा जायाखै बेवहाय।